हेलो लोगोफोर दिनैनि ब्लगा फेमिलि ब्लग जागोन स्पेशल दिनैनि ब्लगा एक्चुअली मैयाहाय फिसाजोनि जोनोम सान मोनदै मैया 6 तारिख बेजों 10 बोसोरा कमप्लीट जाबाय ओमफ्राय दा फिसाजोनि जोनोम साननि मैयाहाय जिहेतु आंनि कोर्ट गाहैनो गोनां जादों बावहाय बिनि थाखायनो आङो मा जादों मैयाहाय जेबो खालामहैनो हायाखै दा ओंखायनो आङो दिनैसो 7 तारिखआव माबा मोनसे फिसानि गिफ्ट हैनो नागिरदों जिहेतु मैयाहाय आङो सम मोनाखै थ' दिनैहाय आंजों सोर थांफागोन बिबोनां सासे दंफायो ओमफ्राय बिबोनां सानै दं आंनि ओमफ्राय नैबे जाहैबाय फिरफिला नार्जारि बि बयनिबो दुइसिन बिबोनां ओमफ्राय नैबे सोमदोन नार्जारि बियो न'आव सफैनाया बारा गोबाव जायाखै बियो ओमफ्राय नों आंनि बिसिनि बियो फंबाय ओमफ्राय बियो जाहैबाय आबै जायखौ बुङो जों आबै होनो आबै सिख्ला ओमफ्राय बे आंनि बानायसो नामा बिनि केन्द्रेट ओमफ्राय नोंनिया मा नाममोनलाय निम्रद बिनि नामा निम्रद ओमफ्राय आरो सासे आंनि गुमैनि बिसि दंबावो जायखौ बुङो बिब' आब' ओमफ्राय आब'खौबो आं दिनै खोन्थागोन बे समाव देलायबानो जाबाय नामा नोंहा खालामा दिनै फेमिलि ब्लग एक्चुअली दिनैहाय आङो नैबेनो बिबाजैया होननानै बुंबाबो आं खोन्थाया दै मालाबाबो खोन्थानाय नङा ओमफ्राय दाहाय लास्टआवहाय नोंथांमोना आं दिनैहाय लामायाव मा जालाङो हानायमानि शेयार खालामनो नाजागोन थुदो बिदिब्ला लोगोफोर दान्दिसे दिनै नै बेफोरबायदिनो मन्जिल थ' बिदिब्ला आब'खौ आं एसे दहाय मोजां खोन्थानाय जायासै आब'आ माहाय थांनो ओंखारदों आब' बरमायावहाय बरमा बिब'जों थांफानोसै दिनै आंबो बे जाहैबाय आंनि गुमैनि बिसि असे सोमदोन फंबायनि सोमदोननि बिदा देरसिन ओमफ्राय गुमैया एक्सपायार जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय सोमदोननि बिसि आंनि बिनानाव जिहेतु सोमदोना आंनि बिबोनां नालाय मोदोमाबो नोगोद गिदिरखा जानाया गोगोम जायो दै थ' बिदिब्ला लोगोफोर स्टार्ट गारियाव हाबजेननोसै ना माथो होननानै बुङो होनायसै बिदिला सोर गाखोयो गारियाव स्टार्ट गारि स्टार्ट गारिखौ बेक खालाम खैला मैलानिफ्राय फैयै दा जों सफैलायलायबाय आमगुरि होनो दा सोमदोन आमगुरि बाजार दा आंजों दंफाय गारियाव हेभि लडखा गारिया दिनैहाय पुरा लड जानानै दङ आरोखि जाय हक जों थांग्रायनि फिसाजो मैयाहाय जाय जिनिसखौ खालामजोबनो हायाखै दिनैहाय कमप्लिट खालामजोबनो नाजादों थ' बिदिब्ला लोगोफोर आमगुरि जायगाखौ जों मोनबाय बे जाहैबाय गुबुन हारि बिजेपिनि माबा फैगोन बोसोरहालागै बे दैया खुरखाजोबनो हागौ बाजाराखौ दैया मा दै होनो बेखौ माख्रा नदिया आमगुरियाखौ लांफैनो हासिगौ ओमफ्राय बावहायबो नायथावथाव जिनिसथ' जेबो गैया जाहैबाय सप्ताहि बाजार मोनो बावहाय नांगौखिनि गामि ओनसोलनि बाजार थ' बिदिब्ला सोल्लु लोगोफोर दावबाय थानि लासै फैयै जों दा हाग्रामा ब्रिज मोनबाय बानायसो केन्द्रेट दै लोंदों नामा दै लोंदों दा जाबाय बेबो नै दै लोंदों जाजोब्बाय थ' बिदिब्ला दावखोलायलायनोसै लासैनो एसे लामायाबोथ' आरो नामायलांनोसै जोङो साफागुरि फारसे साफागुरिनिफ्राय जों बाक्सा दाना जों फैयै खैला मैलानिफ्राय फैयै मा बुंखो फिला साफागुरि दा ओंखाम जाबाय परथा जादों ओंखाम जाबाखैमोन आबै हाबदों जानाया हनै आबैबो आब'आबो होथारदों जानाया गन्थं मोखां गोमाजोबलायथारदों जानाया मालाय फिलानाथ' फिला जानाया ओरैबायदिखा रोंगौ गोथावथार माहाय थांनो ओंखारदोंसो बरमा नानिनि बार्थडेआव दा दंबावो सानैसो दाहाय हानायमानि खोन्थानो नाजागोन ओमफ्राय थ' बिदिब्ला
दाहाय फैनायखौ एसे दान्दिसे नेनानै थाबोदो बारा गोबाव नङा सम 2-3 मिनिट ओमफ्राय जोंनि बानायसो दं बैनाय हनै जोंना बैनाया बैयावसो दंहैयो रुथि जानायाव दहाय ओंखाम जाना फैखादों नालाय फैसा दं नामा दा चलो बिदिब्ला दा गारि गंसे दंबावो बेखौ नायबाय थादो ओंखारलायलायबाय ओमफ्राय बलेर' Hey, मा नाम मोनलाय नोंना? निशान हा? निशान निशान ओमफ्राय बे जाहैबाय एनिथिं मनिस वर्ल्ड मनिस वर्ल्ड बेबो सासे बिबोनां ओमफ्राय बेजोंबो दंलाजोबो सासे गाखोजायो ओमफ्राय सासेया हानो मोखां फांथेनानैसो दङ बियो सोमोनलायो बेखौथ' सोरथाय सिनायासै मिलियन जालासो देखायदोनो औ खोन्थाथ'वा थ' बिदिब्ला लोगोफोर चलो थांग्रोबाय थाग्रोनोसै उनाव दङ बलेर'आ बिसोरबो सासेयाथ' मेगननि खेबनानैसो फिला मानि एथ्रा बुन्दुनो खारदों नोंलाय नायदो उन्दुनायखौ नायलाय मेगन खेबला जोबनानै दं ओरैबायदि उन्दुफबजोबनानै दं मानसिफ्रा आरो सिङावहाय 30 नि गोजौ सालायनो होआखैलाय थ' बिजनि थिजनि टल गेट मल गेट मासैखौबो जों बारबोजोब्बाय एक्चुअलि जोंनो नैबे बिजनिनि टल गेट ना मल गेट बावहाय जोंहा मोनसे बारगासेयाव आरो थांलाय फैलाय ओरैनो जाया फास्ट्रेग गैया बिथांमोननिया गारि गंसेयावहाय 90 थाखा करि लायो थांलाय फैलाय थांगासेयाव 90 थाखा फैगासेयाव 90 थाखा जों बेफोरबायदियावनो बिजनिखौ थांनाय समावहाय थगायनानै ओरै गिदिंनानै थांदोंमोन खिन्थु जों बे नलबारि ना मा बिनिखौ जोङो नायदो नोंसोरो लोगोफोर 90 थाखा लादों मोनसे बारगासेयाव बे आरोखि ओरै माखासे आबै दङ उन्दुजोबनानै दं आबैमोना बिदिथ' सासेयाथ' आं बुजिनानै मोनला ओरैबायदि उन्दुखायो बे मोखां नाया दे फिसा बांद्राय दा उन्दु सिखाद' मोननायसै सिरि मोनला बियो जाय हक उन्दुदोनसै थ' लोगोफोर जों सफैबाय दा बरमा ओमफ्राय दिनै सानडेखाय गासैबो माबाफ्रानो बन्द जाजोबनानै दङ ओमफ्राय दा जों फैनायनि टारगेटआनो बरमायावसो फैखादोंमोन फैनायानो बरमायाव फिसा प्रग्राम दङ ओमफ्राय दिस इज बरमा बेयो जाहैबाय गिर्जा रमान केथलिक चार्च बेनो गिर्जाया ओमफ्राय दा जों थांगोन जाहैबाय बैयावहाय मोनसे लामा दंबावो बे लामाजों जों हाबगोन दा हाबनानै नायनोसै लोगोफोर ना थ' बिदिब्ला जों बैसिमहालागै थांनोसै थ' लोगोफोर आं मेन पइन्ट लकेसनाव सफैबाय बाक्सानि बाजै न'आ बबावहाय होनना इयावनो ओमफ्राय बै बे रमान केथलिक गिर्जा बाजैनि खिबु उनाव नुदों होननाय बियो ओमफ्राय बादावहाय दा आं बावहाय मानो फैदों दा दान्दिसेनि उनाव नोंथांमोननो एसे शेयार खालामगोन थ' लोगोफोर दा जोंनि एक्सन टिभि सासे जायखौ बुङो सावदां होननानै बुङोना बिसोरो फैगासिनोबो दङ फिसा मोनसे प्रग्राम दङ बेनि थाखाय आं फैदों आं लिंहरगोन बेखौबो थ' बिदिब्ला चलो नायलांबाय थादो
थेवबो आद्रा जाब्लाबो बिनि खामानिखौ साक्सेस खालामनानै थांनायसै Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear sunshine. Gozo. Nani, pilau. Bimadaiफोरखौ दौगासिनो दङ Mamialah, mamia. Aku yang bener udah. Nabi apa? Bini apa ya? Ayo, oh an. Miss kayu mana? Mami. Aku kalau dong nasi. Happy birthday. Ani ji kamna. Aku tuh bayi mana? Ani mau di kamna udah Nani. Oh, dong saya. Amin. Happy birthday to you. Happy birthday to you, mommy. Well, Tadi baru supaya nilai. ibu biनानाव गासैबो ओरैबो दौदों ओरैबो दौदों Nang kedua. Ya, senang banget. Udah? Deh, aku bilang. Saya naik nanti jangan kau ini. Programma जोब्बाय बेफोरबायदिनो दिनैहाय मैयानोमोन 10 बोसोर कमप्लिट जाबाय आंनि फिसाजोआ बेनो मामि आदैमोनखौ मा होनना बुंगोन नै आदैखौ आदै सासेखौ नै आदै सासे आं बिथांखौ दिनैसो लोगो मोनजेनदों दिनैहाय आंनि फिसाजोनि जोनोम सान मैयानोमोन ओमफ्राय कट गानांनायखाय आङो मैया खालामनो हायासै ओंखायनो दिनैहाय खालामनो फैदों आरोखि दिनैहाय दङ थ' लोगोफोर प्रग्रामा जों दिनैहाय मैयानो खालामनांगौमोन दिनैसो जों कमप्लिट खालामनाय जाबाय जों फैनायनि जाहोनाबो बिनो फिसाजोआ दिनैहाय आंना बावहाय जि जायगायाव थायो बे जायगायाव हस्टेलाव थायो ओमफ्राय दा जों दा बे केक हानाय बा बायदिसिना माबा माबि खालामनाय ना आं गासैखौबो खोन्थाजोबनो हानाय नंला आरो खोन्थाजोबोब्लाबो एसे उसुबिदा जाहैगोन होननानै सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ ब्लगखौ अफ्रि ब्लग चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय